दुब्लियाव दैयानो थोबसेबो गैलालाय, एकदम गावस्राजोबना दङ हाफ्रा। माने हन्दाजों दै सोलायबाय आरोना। बे ओरै गावस्राजोबनायखाय दै सोना होलायदों। ओरै दङ, दै सोगासिनो आरो दा लोगोफोर। ओरै दैयानो गैखायामोन एसेबो, गावस्राजोबना दंखायो आरो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि अनजन बर' फेसबुक प्रफाइलनिफ्राय गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाग्रोबाय। लोगोसे अनजन बर' इउटुब चेनेलनिफ्रायबो अननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनाय थाग्रोबाय आरोना लोगोफोर। थ' दिनै जोंनि सिनिगाव जायगायाव आङो मोनसे दैनि लाबोनो हानाय मोनसे सुबिदा, मोनसे माने प्रजेक्ट फैनानै दंमोन। आं बिनि फारसेयैनो नोङो माने दिन्थिलांनो नागिरदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना अननानै जेसेबां हायो आंनि भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना आरो दाबाव भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला आरोना लोगोफोर। आरो जायफोरा आंनि चेनेलखौ नायनानै जुदि गाज्रि मोनो एबा मोजां मोना, बिथांमोना आंनि चेनेलनिफ्राय नोंथांमोना आनसाबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो गोजानाव थाखा आंनि जुदि आंखौ जुदि जायफोरा मोजां मोना ना, गोजानाव थाखा। थ' जायफोरा मोजां मोनो, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। Thank you लोगोफोर। बेबायदि दुब्लियाव हन्दाजोंहाय माने दै सोगासिनो आरोना लोगोफोर, बा आं माने दै सोबाय थादों। आरो नोंथांमोननो जोंनि सिनिगाव जायगायाव आरोना, माने दै लाबोनो हानाय, माने दै लाबोनो हानाय माने सलारजों मोनसे माबा जोंनि जायगायाव फैदोंमोन आरोना। माने बेखौ बहायना दोननाया गोबां माने बोसोर बोसोर जालांबाय। बोसोर बोसोर जायो जादोंब्लाबो माने जोंनि सिनिगाव ओनसोलावहाय दै मोननो थाङाखै आरो दै लोगोफोर। गोबां माने बेफोरबायदि बेसादखौ आबाद मावनो थाखाय मा होनो एबा सुबिदा मोनथों होननानैसो बेफोरबायदि प्रजेक्टखौ ओनसोल गामि ओनसोलावहाय बेफोरबायदि हरनाय जायो एबा सुबिदाफोरखौ होनाय जायो आरोना। थ' लोगोसे मा जानो लोगोफोर, बेफोरबायदि दै मोनिनि जाहोनावनो जोंनि सिनिगाव ओनसोलावहाय नैफोरबायदि हाया बेखार माने गोलैना थादों आरोना। हालेवनानैबो मा जानो, ओरैबायदि आलि सालि होनानै दोनदोंमोन, अखानि दैजों माने गायनो हादिया आरोना। थ' लोगोसे मा बुंबावनो आङो, जोंनि बे वाटार मोनसे प्रजेक्ट फैदोंमोन आरोना, दुब्लियावहाय दै हरनाय, माने आबाद मावनाय समावहाय दै मोनथों होननानै, मानसिफ्रा सुबिदा जाथों होननानै माने बेखौ हरनाय जादोंमोन आरोना। थ' लोगोसे नोंथांमोननो आं दिन्थिलांनि आरोना फारि फारि। लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। गोबां दुखुनांथाव बाथ्रा आरो दै लोगोफोर, जेब्लानि समाव दै नांगौ, बेबायदि समाव दै मोननो थाङाखै। थ' बेफोरबायदि दैनि थाखाय सुबिदा होआ नङा हरदोंमोन आरोना। जोंनि सिनिगाव जायगायावहाय ओइफोरबायदि नुहुरदोंना, बै दामोल एसे फाखानि दैनि माबा खालामना दोननाय, दै गनाय खालामना दोननाय जादों आरोना बेफोरो लोगोफोर। थ' लोगोसे आरो ओरैबो दङ, गोबां दङ आरोना बेफोरबायदि सुबिदा होनायालाय। ओइयाहायबो दङ आरो लोगोसे आंनि हायावहायबो दङ आरोना। थेवबो माने दै मोननो थाङाखै आरोना दिनैसिमबो लोगोफोर। थ' बेनिफ्राय बैयावहाय दङ, सलार दङ, बेट्रि दङ बेवहाय, थेवबो माने दैखौ जोङो मोननो थाङाखै लोगोफोर। थ' बेफोरबायदि सुबिदा मोनसेयावबो दिनैसिमबो जुदि दैखौ मोननो थाङा, मथा मथि 3-4 बोसोरा जाफ्रांबाय जों दै नैबे मोनसे माबा प्रजेक्टआ फैनाया जोंनि जायगायाव। बेनिफ्राय जायनि हानि मालिक, बिथांनि न'खराव माने बे हा मालिकनो मोनसे सुबिदा होनाय जागोन, पारमानेन्ट साख्रि, माने बेफोरबायदि साख्रि होनाय जागोन होननानै माने बुंनायबो जादोंमोन आरोना बे हा मालिकनो। थ' लोगोसे थेवबो दिनैसिमबो माने बेफोरबायदि माने सुबिदा मोनसेयावबो जोंनि जायगायाव मोननो थाङाखै, दैखौनो मोना। अब्ला जोंनो जुदि नांगौ समाव दै मोनाब्ला जोंनो बेफोरबायदि माबाखौ प्रजेक्टखौ मानो नांगौ? जोङो जुदि दैखौनो मोनाब्ला नांगौ समाव हन्दाजों। जाय हायो बेसो माने एसे एनै दै सोनानै माने गायगासिनो दङ। आरो गायनो हायिफ्राथ' बेबायदिनो ओरैनो बेखार हालेवना दोननायफोरा गोलैसोनानै दङ आरो दै। दा नैफोरबायदि सुबिदा मोनसेयावबो जुदि गायनाय समाव, गायनाय फुनाय समाव जुदि जों जुदि दै मोनाब्ला, बेफोरबायदि बेसादखौ जोंनो मानो नांगौ? ओरैनो माने हाखौ दखलसो खालामना दोननाय जादों, ओरैनो बेखार। बेफोरबायदि बेसादा दै माने लाबोनो हानाय बेफोरबायदि सुबिदाखौ होनानैबो माने जेबो खामानि जायाखै आरोना जोंनि सिनिगाव ओनसोलाव। थ' बेनिखायनो जोङो बे दैखौ मोननो थाखाय एबा जों बबे लामाजों, बबे रावजोंहाय बुंनो नांगोन बिसोरखौ? आरो सोर लाबोआमोन बेफोरबायदि प्रजेक्टखौ? बेफोरबायदि मानसिया दिनै बेफोरबायदि आवाज दैखांनो नांगौ, माने जे जोंनि जायगायाव दै मोनाखै, मानि जाहोनाव दैखौ जों दिनैसिमबो मोननो हायाखै ना। बेफोरबायदि माने माबाखौ आवाज दैखांब्लासो जागोन। आरो दा नैफोरबायदि बेखार बेखार हालेवना दोननाय हाया दिनैसिम माने माइ गायनो हायाखै, दै गैया, अखा गैया, मा गैया। दिनै बेफोरबायदि दैनि सुबिदा फैनायनि सुबिदा थासेयावबो जों दिनै जुदि दै मोनाब्ला मा जागोन लोगोफोर? हो? अकल जोंनि जायगायावल'सो नङा दे, गोबां जायगायावबो माने माइ गायनो हायाखै आरो ना। थ' मा खालामगोन? बेफोरबायदि माइ गायनानै जुदि न'खर सालायनो हायाब्ला हो, मा मावनानै थागोन गामि ओनसोलावहाय? थ' लोगोफोर, आङो हन्दाजों दै सोगासिनो आरोना। ओरैहाय ओरै हन्दाजों दै सोयै सोयै दोनदों। दै सोनानै जेबो खामानि जानाय नङा साननैसोनि थाखाय, थेवबो दैखौ सोना दोनदों आरोना। माने इयो गाबोन समनियानो रानथाबजोबगोन बेखिनिया दैया, थाखानाय नङा आरो दैया। अब्ला नायनोसै बेसेबां लासै दैखांनो हायो आरोना। थ' लोगोफोर, आं बेखौनो एसे दिन्थिबाय आरोना। लोगोफोर, नोंथांमोना एसे नायलांबाय थादो। Thank you लोगोफोर।